जगदान जानायखौ जोङो नुदों बा जाबावगोन। दा बेखौ नुनानै बिथांमोना सोमखिनानै दिनै बे रेलिखौ लादों जाहाथे बिथांमोना मोनसे गावसिनि गेजेराव मोनसे जागरण लाबोनानै BPFनि वर्कारफोरखौ हमथानानै लाखिनो हायो। बे मोनसे बिथांनि साल बेयाव गोदान जेबो गैया आरो बेवहाय जाय बिथांमोना पार्टिसिपेट खालामदों बेथ' जास्ट माने जायफ्रा नांगालाव दङमोन बिथांमोननिनो कर्मिफोर बेयाव माने खुनु बेबायदि गुबुन दोलोनिफ्राय बा गुबुन हारि माहारिनिफ्राय बेबायदि पार्टिसिपेट खालामनाय बा गोदान जइन जानाय जोङो बेखौ नुवाखै। नंगौ सासे सानै हयथ' फैनो हागौ थाखानि लबाव, किन्तु बिथांनि बे फुड रिलेनि गेजेरजों BTCआव खुनु मोनसे बिथाङा गोहोम लाबोनो हाया बा UPPLखौ बिथाङा खुनु मोनसे बेबायदि बिपदआव खोख्लैनाय बा सोमावनो हानाय नङा। मानो होनोबा UPPL आरो BJPनि जे सरकार जोङो मिन्थिगौ जे 17 बोसोराव जे खामानिखौ बिथाङा मावाखैमोन बे आराय बोसोरनि गेजेराव UPPL BJPनि सरकारा मावनानै देखायबाय। नंगौ हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो नुदों जे मोनफ्रोमबो ब्लकफ्राव बिथाङा मोनसे थाबायनाय हाबाफारि बा फुड रिले लानायखौ जोङो नुदों। दा बिथांनि जे फुड रिले लानाय बा माने जे रायजो राजाखौ लानानै दिनै बिथाङा मोनसे स्ल'गान होबाय थादों जे माने प्रमद बर' सारखौ माने हाथाव आरो BTC बासाव बेबायदि मोनसे स्ल'गान होनानै बिथाङा फुड रिले लाबाय थादों। बे जोबोद मा होननांगौ बेखौहाय बिथांनि जे रिले लानाय बेयो जास्ट मोनसे ओरैनो देखायनो थाखायसो। मानो होनोबा दिनै बिथांमोना मोनसे बिथांमोनाव गिनाय फैदों जे BPF दोलोनि जे मावथिफोर बिथांमोनखौ बोरै हमथानानै लाखिनो हानो। मानो होनोबा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार बा प्रमद बर' सारनि जे सरकार सालायनाय बेखौ नुनानै दिनै गोबां माखासे BPFनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे मावथिफारि लोगो बिथांमोना दिनै UPPLआव जगदान जानायखौ जोङो नुदों बा जाबावगोन। दा बेखौ नुनानै बिथांमोना सोमखिनानै दिनै बे रेलिखौ लादों जाहाथे बिथांमोना मोनसे गावसिनि गेजेराव मोनसे जागरण लाबोनानै BPFनि वर्कारफोरखौ हमथानानै लाखिनो हायो। बे मोनसे बिथांनि साल बेयाव गोदान जेबो गैया आरो बेवहाय जाय बिथांमोना पार्टिसिपेट खालामदों बेथ' जास्ट माने जायफ्रा नांगालाव दङमोन बिथांमोननिनो कर्मिफोर बेयाव माने खुनु बेबायदि गुबुन दोलोनिफ्राय बा गुबुन हारि माहारिनिफ्राय बेबायदि पार्टिसिपेट खालामनाय बा गोदान जइन जानाय जोङो बेखौ नुवाखै। नंगौ सासे सानै हयथ' फैनो हागौ थाखानि लबाव, किन्तु बिथांनि बे फुड रिलेनि गेजेरजों BTCआव खुनु मोनसे बिथाङा गोहोम लाबोनो हाया बा UPPLखौ बिथाङा खुनु मोनसे बेबायदि बिपदआव खोख्लैनाय बा सोमावनो हानाय नङा। मानो होनोबा UPPL आरो BJPनि जे सरकार जोङो मिन्थिगौ जे 17 बोसोराव जे खामानिखौ बिथाङा मावाखैमोन बे आराय बोसोरनि गेजेराव UPPL BJPनि सरकारा मावनानै देखायबाय।